बे समाव आङो इटसानि इन्डिजिनास ट्राइबेल थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो मोनसे समनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां कमलकान्त मुसाहारि बिथांजों जों माखासे खोथा बे समाव मिन्थिनो नाजागोन। दिनै इन्डिजिनास जानानैबो नोंथांमोना नैबे बर'फोरा माने होखारजादों, मा बुङो नैबे समाव? साबायखर। आं दिनै बे जोंनि सिलसाख' बरबारि ओनसोलाव न' बां सिफाय जानाय थागिबि बर' जनजाति आरो थागिबि मिसिं जनजातिफोर बांसिनै थानाय ओनसोलाव थांनाय 13 मेआव आसाम सरकारा अननाय गैयै जासे जा न' बां सिफायनानै होख्रांबाय, इभेक्सन खालामबाय, बेखौ आं दिनै इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम इटसानिफ्राय आं थामथि खेब फैबाय। बेयाव फैनानै दिनै थांनाय 20 मे खालि जों बेयाव गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद, गुवाहाटी जिल्ला ट्राइबेल संघ, गुवाहाटी जिल्ला मिसिं छात्र हन्था, गुवाहाटी जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन संगठनफोरा जों बेयाव बे जायगायावनो 2 घन्टा होसिख्रावदोंमोन, धरना होदोंमोन आरो बेयाव जों गाबख्राव गावख्राव बुंदोंमोन जे दिसपुरा बे सिलसाख'निफ्राय 5 किल'मिटारबो जाया। जोंहा दिसपुराव मन्त्रि दोङो, एमएलए दोङो, बिपिएफनि एमएलए दोङो, इउपिपिएलनि दोङो, बिजेपिनि एमएलए दङ। दा बे 20 खालार खालि जि होख्राव बुंनायनि उनाव सोरबा मन्त्रि एमएलए फैदो नामा, आं दिनै थामथि खेबनि थाखाय खौरां लानो फैदों। लोगोसे बे ओनसोलाव थानाय बर', कार्बि बा मिसिं बा गुबुन गुबुन जा असमिया थागिबिफोर दङ, बिसोरा माबायदि गभर्नमेन्ट कागज दङ, भटार लिस्ट, कारेन्ट बिल, बेफोरखौ आङो दिनै बुथुमनो लाबोदों। गाबोन 11टा बाजायाव 11 रिंगायाव आसामनि जनजाति जौगाथाय मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांखौ जोङो इटसानिफ्राय लोगो हमनानै गासै डकुमेन्टखौ बेयाव साबमिट खालामगोन। कारना जाबाय मा, जे नंगौ जोंनि थागिबि जनजातियानो जा बा गुबुन थागिबिफोरा हा हु गैया गामिनिफ्राय फैनानै बेयाव हा दख्लासे, सोरबा आधा खरसा, सोरबा 10 लेसा हा दखल खालामनाया नंगौ, बे बेआइनि जादों, बेखौबो जों मानिगोन। दा बे हाया सोरनिमोन बेखौ नाया हसिया दिनै हरखाब आसाम गभर्नमेन्टआ बेयाव दैनि मोनसे रिजार्भार फुख्रि बानायनो, बेयाव मोनसे पार्क बानायनो, बेयाव मोनसे हेलिपेड बानायनो होननानै बे हाखौ गत्तै एभेक्सन खालामनो अर्डार होजोब्बाय। न' बांसाय हांगार खालामबाय, नोंसोर नुबाय। बे मोनसे टटेलि अमाननि बेयाव इनहिउमेन खामानि जादों। दा बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों, दिनैबो खालामदों, खावलायदों आसामनि मानिनां गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया एसेबां अन्थाइ बिखा होनना जों साना। बे गावखौनो मानब दरदि होनो, गावखौनो थागिबि जनजाति, थागिबि हारिनि मोजां मोनग्रा सासे सुबुं दैदेनगिरि होननानै दिनै आसामनि गिबि मन्त्रि जादों। बे गिबि मन्त्रि थानायाव थागिबि बर'आनो जा, मिसिङानो जा, हारसायानो जा, सोरबा गुबुन रावारियानो जा, बिसोरो जोंनि गथ' गथाय, आइ आफा, बिब' बिनानाव, मादै आदै आबैमोना बेबायदि गोदाव सोराव जानायखौ मानिना आं गिबि मन्त्रिया जानो हागौ नायना थानाय नङा। जों जोबथा खावलायदों जे दा जिखिनि खामानि मावबाय थादों, बिथांमोनहा बुंदो 100 मिटारनि गेजेराव बिसोरो एभेक्सन खालामगोन। 100 मिटारनि गेजेराव बिसोरो 10,000 कौटि रांनि प्रजेक्ट बानायदो, बे प्रजेक्टआव गोग्लैनाय हाखौ बिसोर लागोन होनना बुंदों। जों 100 मिटारनि सोलाय जों होनदों नोंथांमोना आसाम सरकारा 70 मिटाराव प्रजेक्टखौ खालाम, 30 मिटारखौ जोंनो हगारना हो। बे 30 मिटाराव जों न' गंसे गंसे लुनो हानाय, आधा खथायानो जा, 5 लेसायानो जा, जोङो किब्बाके गंसे न' दिखांनानै बेयाव हाजिरा खामला मावनानै जानो हानायनि बेबस्थाखौ खालामनांगौ। बेखौ खालामोबा जों बुंगोन आसामनि गिबि मन्त्रिया मानब दरदि।
सुबुं माहारिखौ मोजां मोनो थागिबि हारिनि सुबुंखौ मोजां मोनो आरो बेनि थाखाय मानोना आं हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बोसोरसे बोसोरनै नङा 25 बोसोर आसामनि मुख्यमन्त्रि जाथों जोंहा बुंनो गोनां गैया नाथाय सासेबो थागिबि जनजाति थागिबि बर' थागिबि मिसिं कार्बि टिवा राभा रावखौबो एभेक्सन खालामनो मोननाय नङा बेखौ खालामबाय थायोब्ला खिन्थु जोङो आसामनि गासैबो ट्राइबेलफोरा सिरि थानाय नङा नोंथांमोना मिथिगौ थांनाय नभेम्बर दानाव लामदिङाव मिया बांलादेशिखौ एभेक्सन खालामनायनि नामाव 96 गार' न'खरखौ एभेक्सन खालामदोंमोन नोंथांमोना नुदों बिनि उनाव जोङो 20 नभेम्बराव बे मोनदाइन जनजाति साहित्य सभाया जयै दिफुआव उदां प्रेस मिट खालामनानै गोख्रों रावदो सोंखारिदोंमोन जोङो थाबैनो जनजातिखौ एभेक्सन खालामनायखौ बन्द खालामनो होनना दाबि खालामदोंमोन बिनि उनाव मानोना आं गिबि मन्त्रि बिथाङा खोथा होदोंमोन जे आसामनि सासेबो थागिबि जनजाति ट्राइबेलखौ जों एभेक्सन खालामनाय जाया मानोना जों दास कलिता शर्मा बामोन जों गासैबो ट्राइबेलनि हायावसो थादों बिनि फोरमाना मा बे जि हाखौ दिनै सिलसाखौ बिल होननानै जि हाखौ दिनै सिलसाखौ बिल होननानै एभेक्सन खालामनानै बेयाव बिराद गेदेर गेदेर प्रजेक्ट 1000 कोटिनि प्रजेक्ट खालामनायदो बियो कार्बिनि हामोन 1970 मायथाइसिम कार्बिफोरा बेयाव आबाद मावना जायोमोन मियादि नङा कार्बिनिफोरनो बे हाखौ मियादि खालामना होआखै तौजिमोन बिनि उनाव गुवाहाटी नोगोरमाखौ फुवारनाय राजधानिखौ फुवारनायनि नामाव बे हाफोरखौ लांजोब्बाय ट्राइबेल ब्लक बेल्टखौ सिफायनानै बे हाखौ लांजोबनायनि उनाव दै बारा जानायाव बे आबाद मावनाय हाफोरखौ कार्बिफोरा गारै गारै हाजोआव खारबाय बेखौ सोरबा सोरबा गोबाङानो दिनै नोंथांमोना नुदो बे गासैबो बे सोरगिदिं हाजोनि बे खाथि खाला थानाय गासैबो बे दैब' जागामोन दिनै बिल्डिं गेदेर गेदेर जाबाय गुबुन हारिनि दा जोबनायाव उन समाव जोंनि बर' कार्बि मिसिं बिसोर जायफोर ट्राइबेलफोर दङमोन बा खायसे जोंनि थागिबि असमियाफोर दङमोन बेफोर न' लुनाय समायाव 8-10 बोसोर 15 बोसोर बेयाव थानायनि उनाव बे न'खौ सिफायना होबाय दिनै बिथांमोना दाखालि जालांनाय जिएमसि इलेक्सनाव भट होनाय भटार आइ कार्ड दं बे जों होनाय नङा भारतनि इलेक्सन कमिसना होनाय इलेक्सन कमिसना होनाय दाखालिल'सो जिएमसि इलेक्सनाव जोंनि बर'फोरा थागिबि जनजातिफोरा भट होदो बिजेपिनोनो भट होदो जायनि थाखाय गुवाहाटी जिएमसिआव 60नि मादाव 58आनो बिजेपिया देरहानो हादों सोरनि भटजों मोनफ्रोमबो समस्तियाव बर' जनजाति ट्राइबेलफोरा बिजेपिनि सरकारा मोजां मावगोन होननानै भट होदो बिनि उनाव दिनै जिएमसि इलेक्सन जानाया दानसेयानो जायाखै जोंखौ होख्रांजोब्बाय बिनिख्रुइ दुखुनांथाव खोथा मा थानो हागौ बिनि उनाव नोंथांमोना मिथिगौ बियो 3थि खेब 2थि खेब गरसुक नलपारा दाथालपारायाव 51 बर' न'खरखौ हाग्रा बिफाननि हा बेदखल खालामदों ना एभेक्सन खालामदों बे समावबो जोङो थांनाय 6 मार्चआव जों जेला बेखौ जोङो गुवाहाटी जिल्ला बर' साहित्य सभा इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा गुवाहाटी बर' एस'सिएशन जयै थांनानै जोङो नुबाय जे बिसोरो गोदाव सोराव जाना दं बिनि उनाव जों थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसानिफ्राय जोङो मानोना आं गिबि मन्थ्रिनो गांसे मेम'रेन्डाम होदोंमोन बे मेम'रेन्डाम होनायनि उनाव गिबि मन्थ्रि बिथाङा थांनाय 16 मार्चआव रेभिनिउ कमिशनारनो अर्डार होनानै बे 51 न'खरखौ माबायदिहै सेटेल खालामनो हायो बिनि मोनसे अर्डार खालामनानै डिसिनो हरदो डिसिआ दा डिएफअनो अर्डार होदो जे बे 51 न'नि रिपर्ट नांगौ बिसोर एभेक्सन जानाया नंगौना नङा फरेस्टनि हा नंगौना नङा दा बियो फरेस्ट डिपार्टमेन्टनि आखायाव दङ बेफोर खामानिया सोलिबाय थानाय समावनो फिन बेयाव आरो मोनसे थांनाय 13 मेआव अखा जुब जुब हानाय मैयाल'सो अखा जोबदो गुवाहाटीयाव दैलि अखा हादो दा बे समाव न'खौ सिफायना होबाय गोदाव सोराव जाबाय बेनि थाखाय जोङो बिभिन्न नोंथांमोननि ससियेल मिडियायाव गोबां खोथा ओंखारबाय निउज जाबाय बिनि आइफोरा
आबौमोना बिनानावमोना गाबै गाबै बर' आइजोफोरा बर' बिमाफोरा गाबै गाबै खुथार खुथार खावलायबाय जोंखौ नायफै जोंखौ मदद खालामफै होननानै गाबै गाबै खुथार खुथार बुंबाय नुबाय कुनु सरकारनिफ्राय कुनु बर' मन्त्रि एमएलए एमपि फैनानै खौरां लायाखै बिनि थाखाय जोङो गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद गुवाहाटी जिल्ला ट्राइबेल संघ गुवाहाटी जिल्ला मिसिं छात्र हन्था गुवाहाटी जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन गुवाहाटीनि संगठनफोरा लोगो नांनानै 20 मे खालि नैबे जायगायावनो जोङो 2 घन्टा होसिख्रावबाय धरना होबाय होख्राव होख्राव जों खावलायबाय आसामनि मानिनां मन्त्रि एमएलए एमपिफोरखौ किन्तु आं दिनै साननैनि उनाव फैफिनना नुबाय बेयाव सासेबो जोंनि दैदेनगिरि बर' मन्त्रि एमएलए एमपिफोरा गसंफैयाखै दुखुनांथाव बेनिखायनो आङो जोबथा मोनसे खावलायबाय जे जोंनो बिघा बिघा आजमलनो होनाय बायदि हिम्मत सिंकानो होनाय बायदि हटेल जिन्जारनो होनाय बायदि जोंनो बिघा बिघा हा जोंनो नाङा गंसेल' न' लुनो थाखाय बे जिथु दा इभेक्सन दा जावबाय थादो बिनिफ्राय जोंनो 30 मिटार हगारना हो जों जि जायगायाव गसंदों बे गसंनायनिफ्राय 30 मिटार हगारना दोन जोङो गंसेल' न' लुनानै बेयाव हाजिरा खामला मावनानै गथ' गथाय फोरोंनानै जों संसार जागोन खारन बेफोर न'खरा दिनै सोरबा क'क्राझारनिफ्राय सोरबा अदालगुरिनिफ्राय सोरबा तामुलपुरनिफ्राय सोरबा गरेस्वरनिफ्राय फैदो बिसोरा थांफिननो जों गामियाव हा हु गैयैखायसो बेयाव फैदो खामला मावदोंमोन जि गरनैसो मोनदो बेजों न' गंसे लुनानै बेयाव थादो गथ' गथायफोरा 9, 10, 11, 12 लागै फरायना दं बे गथ'फोरा बहा थांगोन दा बेनिखायनो अन हिउमेनिटेरियान ग्राउन्ड मानबतानि खाथिराव मानिनां गिबि मन्थ्रिया एसेब्लाबो खोनासंगोन आं बिनिफ्राय दिनै जोबथा खावलायबाय आरो गाबोनो जोङो साननि 11 रिंगायाव आसामनि जनजाति जौगाथाय मन्त्रि डाक्टर रनज पेगु बिथांखौ लोगो हमनानै जों गासै माने डकुमेन्टफोरखौ साबमिट खालामगोन आरो बे एखे डकुमेन्टखौनो मानिनां गिबि मन्थ्रिनो जोङो साबमिट खालामगोन दा बिनि थाखाय आं फैदो जि मोनो आं एसे भटार लिस्टनिफ्राय इलेक्ट्रिसिटि बिलनिफ्राय जिएमसि टेक्स पेमेन्ट हल्डिं नाम्बारनिफ्राय टेक्स पेमेन्ट होनायालागै बेखिनिखौ लाबाय दा जोङो गाबोन साबमिट खालामगोन मानो बुङा कारन आं बे सानब्रै बेखौनो बुंबाय थादो बर' दैदेनगिरिफोरा बेयाव मानो गसंफैनो फैदो आं बेखौ जेबो बुंला किन्तु जोंहा सिभिल ससाइटिब्लाबो जों माहारियारि गौथुम बर' साहित्य सभायानो बुं दुलाराय बर' फरायसा आफादानो बुं मिसिं साहित्य सभा कार्बि साहित्य सभा तिवा साहित्य सभा डिमासा साहित्य सभा गार' साहित्य सभा देउरि साहित्य सभाखौ लाफानानै आं मोन 8 थागिबि जनजाति साहित्य सभानि नेहाथारि गाहाय हिसाबै अराय सम जगाजग लाखिबाय थादो आरो नाजाबाय थादो जे नसेबो जोंनि थागिबि जनजाति बर'फोरा जाहाथे एभेक्सन जाया होख्रां जाया आरो मोनसे अजद सिखांदो जे बेवहाय गुबुन गुबुन माहारिफोराबो होखार जादों नाथाय बर'लिजम जानानै फैदों ससियेल मिडियानि गेजेरजों बे बिथिङाव नोंथाङा बुङो दा बेबायदि ओंखारदो बेयाव बैखि दङ माखासे जोङो मुस्लिमफोरबो दङ असमियाफोरबो दङ दा मेइनलि जोङो नांबाय थादो थागिबि जनजातिनि थाखाय गुबुननि थाखाय जों मा खालामो थागिबि जनजाति थागिबि असमिया जिखिनि दङ गुबुननि थाखाय जों जेबो बुङाखै जोङो बेयाव नुनानै नुदो जे 50 न'खर बर'नि बिथोराव 40 एभेक्सन जाबाय 35 मिसिं दङ न'खर दा बेफोर न'खरखौ रैखा होनाय दायित्वआ जोंनि इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभानि दायित्वआ जाबाय मा जे जोंनि हारिनि दुखुआव गोलैनाय सुबुंफोरखौ जोङो खैफोदाव गोलैनायखौ नायना थायाखै बिनि थाखाय नाजाबोदो दिनैनि खोथा नङा नभेम्बरनिफ्राय नाजादो गार'निफ्राय बर' आखौ नै दा बर' मिसिं तो बेबायदि जायफोर एभेक्सन खालामजादो बिनि एगेन्स्टै जोङो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव इलिगेल एनक्रोचमेन्ट जानानै गोबां गुबुन गुबुन माहारिफोरा बेवहाय रायजो जागासिनो दङ बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो दुर्भाग्यआथ' बिसु ट्राइबेल ब्लक बेल्टनि हाखौ अनारेबल हाइकर्टआ खालि खालामनांगौ भेकेन्ट खालामनांगौ होननानै अर्डार होनायनि उनावबो बर'लेण्डआव सासेबो इलिगेल एनक्रोचारखौ ब्लक बेल्टनिफ्राय होखारनो हायाखै 70 बे हाया ट्राइबेल ब्लक बेल्टनिमोन 70
कार्बिफोरा बेयाव आबाद मावना जादोंमोन नै कागजखौ नाय नोंसोरो बेयो थौजि खाजोना नाय आंनि खाजोना कागज नङा बे आसाम गभर्नमेन्टनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि दा दिनै ट्राइबेल ब्लक बेल गैया होननानै ट्राइबेल मानसिखौ बिनिफ्राय होख्रांगोन आरो जोंनि ओजों सन्देक जुगस' बांलादेशिनिफ्राय हमना लानानै गुबुन गुबुन नन ट्राइबेला हाजार हाजार बिगा लाख बिगा एनक्रस खालामना दङ होननानै दिनै अनारेबल हाइकर्टआ मोनसे भार्डिक होनानै इमिडियेट बे ब्लक बेलखौ पेकेट खालामनांगोन होनना बुंदों दिनैहालागै हायाखै जों मा बुंनो बर' ट्राइबेलखौसो होखारबाय थादों खिन्थु बांलादेशि जिथु इलिगेल एक्सप्ल'टेसन जानायखौ जेबो होखारनायखौ नुनो मोनाखै जों बुंखांबाय गरसुक कटाबारियाव न'से मिया मुस्लिम एभेक्सन खालामनायबा जि जायगायाव नलपारा दातालपारायाव 50से बर' न'खरखौ एभेक्सन खालामदोंमोन बे जायगायाव न'से सोरबा मुस्लिम मिया न'खरखौ जुदि हिमन्त बिश्व शर्मा मानिनां मुख्यमन्त्रि गिबि मन्त्रिया जुदि एभेक्सन खालामनो हायोबा खालना खोन्थिदो आं बेलेग जेबो बुङा बर' ट्राइबेल गुवाहाटियाव जों मिथिगौ जे बर'निनो मोनसे समाव जायगामोन नाथाय दिनै बर' ट्राइबेलखौ नैबे गावनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनिफ्रायनो होखारनायखौ जों नुनो मोन्दों जोङो नुनो मोन्दों जे नलपारा होननाय मोनसे जायगायावबो मोनसे समाव आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआ होखारदोंमोन आरो बिनि उनावनो थांनाय 13 मे खालाराव बलबारि होननाय मोनसे बर' गामिखौ होखारनायखौ जों नुनो मोन्दों बे समाव आङो बलबारि होननाय मोनसे जाय समावनोखि बर'फोरखौ होखारनानै अखा जुब जुब हानाय समावबो न'खौ सिफायनानै गावनि गाननाय जोमनाय सि जोम सम्पतिफोरखौ जेबो खाबु होआखै दिहुननानै लाबोनायनि बे समावनो अखा हानाय समावनो बिथांमोना फुङाव फैनानै सिफायनानै सिलिंखार खालामलांनायखौ जों नुनो मोन्दों केमेरामेन बिथांखौ आं बे समाव दिन्थिनो थाखाय खावलायगोन जे नैबे थासारिया माबादि जानो हागौ जे अखा हानाय समाव बर'नि गावनि आंगो जायगायावनो बिथांमोना होखारजानायखौ नोंथाङा हयथ' अनुभब खालामनो हानाय नङा नैबे समाव जाय बिथांमोना गावनि जायगायावनो गावनि थाग्रा नबथिखौ सिलिंखार खालामनानै सिफायजादों बिथांमोनासो बै बाथ्राखौ मोनथिगोन जियानो जाथों मिडियानि गेजेरजों गासै बर' दैदेनगिरि बिथांमोना खावलायहरदों जे बिथांमोनखौ खबर लाफैनांगौ आरो खबर लाफैनानै खुंथाय गोहोआव थानाय आथिखालनि गिबि मन्त्रि बिथांखौ खावलायनांगौ होननानै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों नाथाय बे समावबो बिथांमोना जोंनि बर' दैदेनगिरि जाय बिथांमोना बिटिआरनि आथिखालाव दैदेननाय खुंथायाव दङ बिथांमोना खबर लाफैयोखौ बिथांमोना जोंनो मोनथिहोदों बे समाव आङो केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायगोन जे बिथांमोना सिफाय जानायनि उनाव बिथांमोननि न'आ माबादि थासारियाव दङ जोङो केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय बे समाव जोङो नुनो मोन्दों जे बिथांमोना जाय बर'नि न'खरखौ सिफायनानै होखारबाय आरो बे जायगायावनो बिथांमोना बायदि बायदि गिदिर गिदिर जेसिबि खख्लें गारि लाना फैनानै बिथांमोना हाखौ जावनानै बिथांमोननि प्रजेक्टखौ क्लियार खालामनो नाजानायखौ जों नुनो मोन्दों